কোনোবাই বিদ্যাৰক যদি চলনা কৰিবলৈ আহে, বড়োভাষাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে, তেনেহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিদ্যাৰ মাটিয়ে। সেৱাৰ মনোভাৱেৰে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে বিদ্যাৰে পাইছো বড়োভাষা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ আদৰ্শলৈ হয়তো আমি বিদ্যালয়ত ৰাইজক সেৱা কৰাৰ কাৰণে আহিছো। শাসনৰ কাৰণে কেৱল নহয়, সেৱাৰ মনোভাৱেৰে আমি বিদ্যাৰত অহা নিৰ্বাচনত আমি শক্তিশালীভাৱে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম নিশ্চিত। কোনো কনফিউজন থাকিব নালাগে কাৰো ওচৰত। কোনোবাই সেইটো বুজিব পাৰে কেইটাত খেলিব, সকলোতে খেলিম আমি, 40টাতে খেলিম আমি। বড়োভাষাৰ নাম লৈ যদি কোনোবাই বিদ্যাৰক যদি চলনা কৰিবলৈ আহে, বড়োভাষাৰ নাম লৈ কেৱল শাসনৰ কাৰণে যদি কোনোবাই আগবাঢ়ি আহে, তেনেহ'লে সেই মানুহক কিন্তু নস্বাত কৰিব বিদ্যাৰ মাটিয়ে। সেৱাৰ মনোভাৱেৰে ভাৰতীয় জনতা পাৰ্টীয়ে বিদ্যাৰে পাইছো বড়োভাষা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ আদৰ্শলৈ হয়তো আমি বিদ্যালয়ত ৰাইজক সেৱা কৰাৰ কাৰণে আহিছো। खुलुमबाय, नमस्कार रायजोफोर। गिबियाव बिथांखि ब्लग यूट्यूब चैनलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दोस्तों, मैं आज हिंदी भाषा में वीडियो बनाने के लिए कोशिश करूंगा, क्योंकि हमें देख रहे हैं कि एक एमपी ने हमारा जो ऐतिहासिक बड़ोभाषा उपेंद्रनाथ ब्रह्म जी को लेकर के और पॉलिटिक्स खेलने के लिए कोशिश कर रहा है। यही एमपी है, इसका नाम दिलीप शइकिया है। दोस्तों, पिछले एमपी इलेक्शन में इस दिलीप शइकिया को हमारा आदमियों ने उदालगुरी जिले से उसको जीतने का भी मौका दिया था, लेकिन वही एमपी आजकल हमें उसका मुख से हमें भाषण सुनने को मिल रहा है कि वो हमारा बोडो आदमियों को दबाव करने के लिए कोशिश कर रहा है। उसका नजर में दिलीप शइकिया के मन में काला साया आ रहा है, इसलिए वो हमारा बोडो आदमियों को अच्छा नहीं लगने लगा, क्योंकि हमें उसको बहुत देखे। चुनाव में हमारा आदमियों ने बहुत डाल के उसको जीतने का भी मौका दिया, उसको जिताया था। बीजेपी पार्टी के लिए एक एमपी बनाया था, लेकिन आजकल हमें वो आदमी से देखने को मिल रहा है कि वो आदमी हम बोरो आदमियों को बर्बाद करने के लिए कोशिश में है। इसलिए मैं ये चाहता हूं दोस्तों, हमारा बोडो राइज आप लोग भी जरा सोचो, आने वाला जो चुनाव है उसमें बीजेपी पार्टी के लिए ज्यादा मतदान मत करो, क्योंकि उन लोग नेशनल पार्टी है और हमारा जो ट्राइब है, ट्राइबल आदमियों को इन लोग ज्यादा नजर नहीं डालता है, क्योंकि उन लोग का नजर है हमारा जो बीटीसी का पावर है उसको कैसे उन लोग का बाहों में लेके आ सके, उसको नजर डाल के इन लोग यही काम करने के लिए कोशिश कर रहा है। लेकिन हमारा जो बोडो आदमी लोग के जो बोडो राइज है, उन लोग का जो अंदाजा है उसको पता नहीं चल रहा है। इसलिए मैं ये कहना चाहूंगा, जितना भी हमारा बोडो आदमी लोग के, आप लोग बीजेपी को ज्यादा मतदान मत करना। ऐसा गलती मत करना है कि पिछले जैसे 10 साल के लिए हम दूसरा आदमियों को एमपी बनाकर हमें बोडो आदमी का जितना मिलना था इसको भी हमें खोना पड़ा था। लेकिन आजकल फिर से हमें ऐसा गलती मत बनाओ दोस्तों। आप लोग भी सोचो जरा, हमारा बोडो आदमी के लिए ये एमपी दिलीप शइकिया कौन है? दिलीप शइकिया को स्टेज में खड़ा होके ऐसा हमारा ऐतिहासिक बड़ोपा उपेंद्रनाथ ब्रह्म जी का नाम लेकर के, नाम पुकार के उसको पॉलिटिक्स करने के लिए किसने इतना अधिकार दिया? वो आप लोग भी सोच। वो हमको दबाव करने के लिए कोशिश कर रहा है। हमारा ऊपर में
एक ऐतिहासिक जो बडौफा उपेंद्रनाथ ब्रह्म जी है उसका नाम क्यों ले रहा है? हमें कभी किसी का मुख से, किसी का पॉलिटिक्स से हमें बडौफा उपेंद्रनाथ ब्रह्म जी का नाम लेकर के पॉलिटिक्स करने वाला नहीं देख रहा था, लेकिन आज शुरू होने वाला है। हमारा जो ऐतिहासिक का नाम उसको लेकर के दूसरा जातियों से हमारा बोरो आदमी को उन लोग बर्बाद करने के लिए कोशिश में है। नामा बुंदों रायजो राजा नोंथांमोन एसे सिन्था खालाम। बे मानसिखौहाय उदालगुरि जिल्लानिफ्राय थांनाय एमपि इलेक्शनावहाय देरहाहोदोंमोन। उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जोंनि बर' रायजो राजाफ्रानो बीजेपी को सापर्ट खालामनायनि खेत्रआवनो बे मानसिया देरहानो हादों। दिनै बे मानसिया जोंनि बर' हारिनि सायावहाय गाज्रि नोजोर नायदों। जोंनि बर' हारिनि जारिमिनारि बडौफा उपेंद्रनाथ ब्रह्म जी सारनि नाम लानानै पलिटिक्स गेलेनो नागिरदों। बेनिखायनो बेखौहाय जोङो फैबाय थानाय भटआवहाय जों बीजेपी पार्टीखौ एसेबां सापर्ट खालामनो नाङा। माखासे मानसिफ्रा बुंदों प्रमद बर' सारानो बीजेपी पार्टीखौहाय मदद खालामोब्ला अब्ला नोंथाङा मानो बेफोरबायदि बुंदों होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोना गोसोआव ला, दैदेनगिरिफ्रा गावसिनि पकेट गरमनि थाखाय मोनफ्रोमबो पार्टीखौहाय माबा मोनसे नङा माबा मोनसे सापर्ट खालामखागोन। नाथाय खहाया जों रायजो राजानिसो जागोन। बेनिखायनो जोङो बीजेपी पार्टीखौहाय सापर्ट खालामनायखौ नागारनानैहाय इउपिपिएल पार्टीखौ सापर्ट खालाम। अब्लासो जोङो बर' हारिया बर' हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय मोनथायखौहाय जोङो मोनगोन आरो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो डेभेलपमेन्टआ जाबोबाय थागोन। दिनै सोरबा एपिबि पार्टीखौहाय सोरबा बिपिएफ पार्टीखौहाय गाज्रि मोनदोंब्ला नोंथांमोना आरोबाव गुबुन पार्टीयाव थांनो दासान। इनडाइरेक्टलि बीजेपी पार्टीखौ नोंसोरो सापर्ट खालामदोंब्लाबो नोंसिनि बेसेन गोसा आखाइखौहाय नोंसोरो गावनि हारिनिनो भट हो। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो, जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, बांसिन आङो उदालगुरि जिल्लानिफ्राय बीजेपी पार्टीयावहाय मदद खालामनाय सुबुंफोरखौ नुदों। मानोना उदालगुरि जिल्लायावहाय बीजेपी पार्टीया बिश्वजित दैमारी सारनि थ्रुयैहाय बांसिन सापर्टार्सफोर दङ। बिश्वजित दैमारी सारा एकमात्र गार्दिनि थाखायल' बिथाङा सेस्था खालामो। इलेक्शन सफैनोसै समावल' बिथाङा खामानिखौ मावफानानै दिन्थियो। बिथांनि थाखायथ' जेबो सिन्था गैया। बियो सासे आसाम एसेम्बलिनि सासे मासिगिरि। दा बिहा देरहानाय देरहायै बिनि जेबो सिन्था गैया रायजोफोर। नाथाय बिथाङा हास्थायदों जोंनि बिटिसि आवहाय चिफ जानो थाखाय बिथांहाबो सिमां दङ। बेखायनो दिनै बीजेपी खौहाय दिनै एसे गाबोन एसे बांनायनिफ्राय बांनाय बिथाङा सेस्था खालामबाय थादों। जों बर' रायजो राजाफ्रा बुजिनांगोन दिनैनि समावहाय। आरो नोंसोरो मिथिखाबायना क'क्राझार पर्बतजरा बासबारिनि सायावहाय जे कारखाना गायस'नो नागिरदों बिनि सायावहाय गोबांथार हेंथा होदों। आरो बेयावहाय यानिखि 17 बोसोर एमएलए हाग्रा बिफाननि मन्थ्रि जानानै फैनाय प्रमेला रानी बायद'आबो फैनानैहाय बर' हारिनि थाखाय ट्राइबेल एन्ड ब्लकआवहाय लेखा नांज्लाया होननानै बुंफैदों। बेसेबां लाजिंसिं, बेसेबां गोरों अब्ला प्रमेला रानी बायद'आ। जोबोद लाजिथावना रायजोफोर। लेखा गैयाब्ला माब्रै हारि हिसाबै थांनानै थानांगौ, माब्रै मोनथायखौ मोननांगौ, जोबोद अयनायखा। मा बुंनो हागौ मा बुंनो हाया, नंथारै बाथ्राखौनो बुंखायो। सासे हाग्रा बिफाननि हानि मालिक जालायनानैनो जुदि लेखा नांज्लाया होननानै बुंबायब्ला अब्ला रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालामदो बिपिएफ पार्टीया माबायदि पार्टी। अब्ला रायजोफोर भिडिअ'आव बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो।
बर' हारि जै जाथों जै बर' हारि।